Hey guys, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गोदान भिडिअखौ नायलांबाय थागोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। आं आरो आंनि बिनानाव न' खाथिनि मादैमोननाव थांगासिनो दङ, मानोना बिसोरनाव दिनै सावरि दङ, माइ गायनायनि सावरि। माइखौथ' आगोल सिगाङावनो गायखांखाबाय, सप्तासे सिगाङावनो माइखौ गायखांखाबाय, ओमफ्रायो दिनैहाय जानाय लोंनाय खालामगोन आरो। ओमफ्राय आंखौ फुङावनो खामानि मावनो लेंहरनायलाय आं फुङावनो फैदोंमोन। दा नायलांबाय थादों नोंथांमोना माबायदि जायो भिडिअआ। नै बिसिनावनो फैदों, बिसिनावनो दिनै सावरि। न' खाथियावनो, बाराद्राय गोजानाव नङा। अमा गोदादों बेयावहाय, सावरियाव जाहोनो अमा सिथारदों, न'नि अमा। अमाखौ माखासे न'आवनो संबाय, ओमफ्राय माखासेखौ फानहरबाय। एथ'बां बुरजाथ' जानो हाया नालाय, मासे गाहाम अमाथ' जानो हाया नालाय सावरियाव। मानसिफ्रा सावरियाव बाराद्राय गैयामोन, एसेल'मोन नालाय, मासे गाहामथ' जानो हाया। ओमफ्राय बेनिखायनो माखासे फानहरबाय, माखासे थोनायखिनिखौ लाखिबाय, सावरियाव थोजासे खिनिखौ लाखिबाय। मा संदों ओइ? मा संदों? खुमब्रा? खुमब्राजों माजों? सवाबिन। नै आबैया खुमब्राजों सवाबिनजों संनो नागिरदों। नै मादैया मैथा सायगासिनो, आंबो सायखासै। लोगोफोर, जोङो मैथा सायखांबाय, नै दा मैथाखौ सायखांबाय जों मादैजों आंजोंनो सायदों। मैथाया दहाय संखाबायमोन, नैबे मा जिनिसनि अमा खोमा नैबे खाजि लगायनो नागिरदों, बे लगायगोन खाजिखौ। आं लगायखौनो जानबाखै। बरिया गोथाव लगायो आं। अमा बेदर होना आखाइ हाबोबायनो गोजानखाय होबाय नै आलौबाय, आखाइ बौदोंनो बेचारा। दा जानो लुबैबाय बार। बेयाव मा दं? अमानि थैना बेयो? अमा बिथै। दानिया आं बेखौ सिबनोसै, मैथा बिगुरखौ। बरिया। लुबैबाय आंबो। रुनानै सुनानै एवनोसै जोंहा बेखौ बिथै होनानै। जाना सायदों ओरै नाजों सबायजों। नै दंबावोसो नै जोंना नै बेखौ रुबावगोन नै दैखौ फुदुंनो नागिरदों लाखाबाय।
मा संबावखो आबै गोसोम ओंख्रि बे गोसोम सबाइ ओंख्रि अखा हाबाय लोगोफोर Nơi ăn hồng mấy đôi mươi thằng nhiều đen thì hai tao quay là xin một gần Uria xin ăn đồ giang khani nơi biết không mấy đôi nhiều đi chơi nơi đi nhiều đen là say nó ra nhà đi đang mà lại mới rằng nó sẽ đứng nè nước cà phê मावग्राफ्रा मेरलाथारलै आंनि फिसाजोनि माबाखौ मा होनो चेनेलखौ खालामना हो लाइक खालामना हो शेयार खालामना हो आरो बुंबाव बुंला दे बाराबो रोङा नै ओमफ्राय जों एसे लानो नागिरदों माजों जानो बेजों जानो बेखौ जों बेखौ गुरा खालामो बेदर एवनोबा जोंखौ लांफै बेदर एवनोबा लांफैनो हागोन जि गोथाव गोथाव सङो बरिया नुहांबाय जानो लुबैलायबाय आं न' सिङाव हाबफैनानै ओंखाम उखैयाखै मादै ओंखाम उखैयाखै ओंखाम उखैजोब्बाय बयबो मादै ओंखाम उखैयाखै माने मादै फैबाय दा मादै बे न'नि मालिक बोथोरा दसेनो अखा हाब्रबनानै 1 घन्टासो हादों 1 घन्टासो हानायनि उनाव दसेनि उनावनो सान्दुं थिं थिं दुंफिनबाय ओमफ्राय बे सान्दुं दुंनाय समावहाय जोङो बिदिनो लाब्रा आरि जादोंमोन ओंखामानो जाखांगुलायबाय दासो लानो रोंबाय नै जोंफ्रा नैबाव थानाय मानसिया जाखांगुलायबाय जाखांनानै ब्लग खालामलायबाय लोगोफोरजों दा जाखां लोंखां गय फाथै जागासिनो दङ आराम जिरायना थाबाय जाखांनानै ओमफ्राय हरैथिं दाबो जाखाङाखै नोगोर जाना फैबाय जोङो
लोगोफोर भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय बाय बाय